क्वालिटी एडुकेशन बहा थाखो बर' मिडियाम नांगौना नाङा बेखौ प्रमोट बर' नोंथां 24 घन्टानि गेजेराव जब हो नोंथांमोना फैगौ बिसायख'थियाव बेफोरबायदि सेंग्राखौ लानानै UPPL आ जय खालामनो साननो नाङा खिन्थु स्पष्ट खोथा बे सरकारखौ जोङो जुजिनांगौबा जों बोख्लायनो हायो बे ओपन चेलेन्ज UPPL दलनिसिम खिन्थु खोथा जोंहा दिनै सम जाबाय गफुरनि रायजो राजा बिथांमोनाबो सम जाबाय बिथांमोननो ललिपप होनानै सोगोन गामि दानख'गोन फैगौ बिसायख'थियाव जोङो 60टा मासि लाबोन होनना बे खुनु ओंथि गैया बे मिनिंलेस गफुरखौ मांबार सोदो बिनि उनाव जों बायदि सेंग्राखौ नोंथांमोना जुदि बुनो हायोबा देनो हायोबा दे बिक्रम नों मुसलपुराव फैनानै जानला मेला खोथा बुंना लामायाव नुबानो नोंखौ होसोनाय जागोन आरो नोंदो लोगोआव थानाय खासे एडभकेट उकिल दोङो बिथांखौबो नोंदो लोगोआव जुदि नुयोबा जों होसोनाय जागोन नै मैयानि डिजिटेल बड'लेण्डआव मोनसे निउज पाब्लिश खालामनायखौ लानानै एसे बेले-बेजे आरो मोनसे समाजाव गाज्रि बारहावा लाबोनाय नुदों मोनसे सांग्रांथि समाजफोरनि थाखाय मोनसे रं मेसेज हरनाय नुदों दिनैनि बे बर्तमान UPPL सरकारनि जिथु सापर्टार मिस्टार मुन बसुमतारी बे मोनसे गाज्रि हुमखि होदों जे मुसलपुर समष्टियाव फैनानै जे बर' मिडियामखौ नांगोना नाङा बुंनाय मोनसे खोथाखौ लानानै दा बाथ्राया जों बिराद स्पष्ट जे जोंनि बाक्सा ओनसोलाव जोंहा गभर्नमेन्ट कलेज गैया बे गभर्नमेन्ट कलेज गैयैयाव जोंनि जिहेतु गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा साइन्सनिफ्राय लाना कमार्सनिफ्राय लानानै आर्ट्सखौ लानानै मोजां क्वालिटी एजुकेशनखौ मोननो थाखाय जोङो मा जादों मा जायाखै बेखौ लानानै जोङो एसे नायगिदिंहैदोंमोन नायगिदिंनायाव जोङो आरो लोगोसे 6 मास 7 माससो सिगां जों मोनसे निउज पाब्लिश खालामखादोंमोन जे बे गभर्नमेन्ट स्कुलाव बिहाय मानो थाखाय बर' मिडियामा गैया बे प्रश्नखौ जों दैखांदोंमोन गमामायैनो जों नुबाय दासिमबो जायाखै जायनि कारना मा जों सासे हसेतन नागरिक हिसाबै जोंहा बिखौ लानानै जोंहा गिखांनाय फैदों जे जोंनि बर' बिटिआर अर्थात जायखौ बिथांमोना बिटिआर बुंबाय थादों बिहाय बर' साबजेक्ट जोंनि बर'नि बिमा रावनि साबजेक्टआ मानो गैया जोंहा बेखौ लानानै सरकारनिसिम मोनसे प्रश्नसो जों दैखांहरदों आरो नाथाय मुन बसुमतारी बिथाङा मा बुंदों जे उकिल टारजान उकिल मिस्टार बिक्रम दैमारी नोंथांमोनखौ जेरावखि नाया होनाय जागोन अर्थात बुनाय जागोन अर्थात जिउ जोबनायनि थांखि फोजोबनायनि मोनसे हुमखि होदों दिनैनि बे बिथांमोना बुंदों सान्ति फैबाय बे हुमखि होनानै बर' रायजो राजा सान्ति मोजां मोनग्राखौ मा सान्ति लाबोनो नागिरदों आच्छा आं मोनसे प्रश्न मिस्टार मुनजों लोगोसे जोंहा बिथांमोननि सापर्टार UPPLनि सापर्टारसिम मोनसे आरो प्रश्न आङो बिथांमोननि दलसिम बुंनो नागिरदों जे नोंथांमोना मा बर' मिडियाम फराया नामा बे मुसलपुर हालामनि बर' रायजो राजाफ्रा बर' मिडियाम नांगौना नाङा बेखौ प्रमोट बर' नोंथां 24 घन्टानि गेजेराव जब हो नङाबा जोङो गाज्रिनिफ्राय गाज्रि खिन्थु जोंबो फारसेनिफ्राय होगोन जोङो जनानै थाया जों हसेतन नागरिक जोङो मोनथिजोबगौ माया दिनै मुन बसुमतारीया मा जाथिनि थिखा लादों नामा बिथाङा जाथिनि थिखा लादों जे बर' मिडियामखौ सोनांगौ बिथाङा थिखा लादों नामा होमबा बिथांनि गन्थं मेगनाव मानो दै हाबदों जुदि बर' साबजेक्टनि खोथा जों प्रश्न लाबोनायाव बिथाङा दिनै बिजिरना नाय बिथाङा आखायाव बुङो मा जुमाय बथल सिगारेट सोबनानै दादागिरि स्टाइलाव दिनैनि रायजो राजाखौ नोंथांमोना फैगौ बिसायख'थियाव बेफोरबायदि सेंग्राखौ लानानै UPPL आ जय खालामनो साननो नाङा खिन्थु स्पष्ट खोथा दिनैनि जोंनि बर' समाजा गोरों गोरा ओंखारबाय हाजार MA पास हाजार BA पास लाख स्किल गथ' ओंखारबाय दिनै बिथांमोना बेकार जानानै दं बिथांमोननि हंस्थापननि थाखाय नोंथांमोना सिन्था खालाम नोंथांमोना सोरखौबा हुमखि होनाय सोरखौबा बुनो नागिरनाय सोरखौबा दादागिरि स्टाइलाव दम होनाय बे खिन्थु सोलिनाय नङा जों बायदि गथ'आ दिनै 100 जन लाख ओंखारबोनो नागिरदों दिनै बे सरकारखौ जोङो जुजिनांगौबा जों बोख्लायनो हायो बे ओपन चेलेन्ज UPPL दलनिसिम खिन्थु खोथा जों जिरायनानै थाया सोरनिबा दमखौ जों गिया दिनै नोंसोर जेसेबां गाज्रि मिडियायाव कमेन्ट हर जायखौ आनपार्लियामेन्टारि वर्ड गाज्रि स्लें वर्ड नोंथांमोना कमेन्ट हर जों बेखौ गिनानै थाया दिनै सासे मा बिक्रम सासे मा टारजान लाख टारजान उजिगोन लाख बिक्रम उजिगोन दिनै बर' समाजाव बे सरकारखौ बोख्लायनोबा
नोंथांमोना साननैसोनि गादिखौ लानानै बारा गरम जानो नाङा खारन नोंथांमोना बुंदोंमोन सान्थिया फैबाय रायजोनि थाखाय मावगोन आंबो सासे बर' सोद्रोम सुबुं हिसाबै आङो जाथिनि सोलोंथाइ जि एबसुआ बै समाव बुंदोंमोन जोंनि बर' समाजनि एबसुआ बुंदोंमोन जे क्वालिटी इडुकेशनाव मा जोंनि बर' मिडियामनि गथ'फ्रा बर' मिडियामखौ जों फरायनो मोननाय नङा क्वालिटी इडुकेशनाव बहा थाखो मानो क्लियारिफिकेशन होआखै दिनै क्लियारिफिकेशन जोंनो नांथारगोन नोंथांमोना सोरखौबा बुनो धमकी होनाय सोरखौबा लामायाव नुबा देनाय सोरबा बे बथल सिगारेट सोबनानै दादागिरिनि आसरना खिन्थु इसेबो सोलोंनाय नङा नोंथांमोनखौ रायजो राजाया फैगौ बिसायथियाव जबाब होगोन नेनानै था रायजो राजाया समखौसो नेनानै दङ नोंथांमोननि दादागिरिखौ नायनो बेयो सम गैया आरो बेजों लोगोसे मोनसे आं स्पष्ट खोथा दिनै UPPL खौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना लिडारफ्रा बेफोरबायदि नेहात आखुनि सोद्रोम गैयै समाज बिथांमोनखौ लानानै बा दलखौ सालायनो सानदोंबा बे खिन्थु बिराद गोजानाव थाखा खारन दिनै रायजो राजाफ्रा बेफोरबायदि सोद्रोम गैयै आब्रुथि गैयै आखल गैयैखौ लानानै नोंथांमोना UPPL दानो सानदोंबा हले रायजो राजानि गेजेराव खिन्थु हाबनो हानाय नङा गोसोआव ला दिनै बर'आ सोद्रोम समाज लुबैदों नोंथांमोननि मथ'आवनो बुंदों जे शान्ति फैबाय नोंथांमोना हुस्थ गणतन्त्रखौ जुदि लुबैदोंबा सोमखारि जानोखौबो हाजु जानानै था खारन सोमखारि जानायानो मोनसे गणतन्त्रनि मोनसे गुड साइन नोंथांमोना जुदि साधारन मोनसे भिडिअखौ लानानै जुदि सोरखौबा देथारनो सोरखौबा बुथारनो होनना बुङोबा खिन्थु बिनि थाखाय रायजो राजाफ्रा जबाब होगोन आंलाय सासेल'सो टारजान 1000 जन टारजान ओंखारगोन 1000 जन उकिल ओंखारनानै दङ नोंथांमोना इमान सहसाव साननाङा दिनै नोंथांमोना दिनै सासे उकिल बा सासे RTI नि एक्टिभिस्ट बिथांखौ जुदि दम होनो नागिरदोंब्ला आरो बेजोंनो नोंथांमोना फैगौ बिसायख'थियाव जुदि बिथांखौ लानानै जै खालामनो सानदोंबा फैगौ बिसायख'थिखौ जोंबो खिन्थु जानजि खाफ्रानानै दं गोसोआव ला आरो बिनि थाखाय समा होनखादों समय निस्थुर समा रावखौबो निमाहा होआ आरो बोसोरबा नेबाय जों बै समखौ रायजो राजाया नोंसोरखौ निमाहा होगोन ना होआ नोंथांमोना बेखौ नेनानै था आरो लोगोसे आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों नोंथांमोना खिन्थु BTC ओनसोलनि रायजो राजाजों गेलेबाय थागासिनो दं लोगोसे नोंथांमोना फैगौ बिसायख'थियाव मांबार रायजो राजाखौ नोंसोर गफुरनिखौबो सोदोसो जोंहा दिनै सम जाबाय गफुरनि रायजो राजा बिथांमोनाबो सम जाबाय बिथांमोननो ललिपप होनानै सोगोन गामि दानख'गोन फैगौ बिसायख'थियाव जोङो 60टा मासि लाबोन होनना बे खुनु ओंथि गैया बे मिनिंलेस नोंथांमोना मांबार एकर्डखौ बोरै खालामा गफुरखौ मांबार सोदो बिनि उनाव जों बायदि सेंग्राखौ नोंथांमोना जुदि बुनो हायोबा देनो हायोबा दे बिनि थाखाय जों हाजु खिन्थु नोंथांमोना जुदि सोनो हायाबा नोंसोरनि थाखाय हाजार लामा ससेनिबो जेंसि बायदि गसंनानै बर' सुबुङा फैगौ बिसायख'थियाव गसंनानै थागोन रायजो राजा दा बेजों लोगोसे आं आबेगिकबो जादों माखासे बर' समाजाव जुमाय लोंनानै दम होग्राया बेबायदि दला खिन्थु जों फैगौ बिसायख'थियाव जों जायगा होनाय नङा बेखिनियानो आं बुंनांगौआ